लोगोफोर हैप्पी मागो-दमासी दिनै 14 जानुवारि बर' बाथौ गौथुमनि जोनोम सान बेखौ बोसोरफ्रोमबो फालिबोगासिनो स' दिनैबो फालिगोन जों बेवहायनो थांनो ओंखारदों बाबुजों आंजों ओमफ्राय इदिनो जानाय लोंनायबो जायो मानो होनबा मागो जों बयबो गोजानाव थायो न'निफ्राय बेवहायनो बयबो लोगो नांना एसे रंजानाय बाजानाय जायो बेवहाय स' बेवहायनो थांगोन आरो बाथौनि आर'जबो जागोन बेवहाय गथ'फोरनि गेलेनाय एसे ड्रयिं कम्पिटिशन बेफोरबायदिबो जानो हागौ नोंथांमोना आं एसे क्लिप दिन्थिगोन थांनानै नोंथांमोना नायलांदो जोंनि भिडिअखौ लोगोफोर जों दा बड'लेण्ड भवन सफैबाय ओमफ्राय आर'जआथ' स्टार्ट जाबायानो बिराद थान्दा आरोना दिनै दिल्लीयाव ओरैबायदि खुया खोबदों गुसु बार गुसुथार बारदों ओमफ्राय मानसिफोरा सफैजोबथ'वाखै दा मानो होनबा थान्दा नालाय आर'ज रोजाबग्राफोराल' सफैबाय बाखिफोरा लासैनो फैगोन आरो दा आरो गोजों लामाजों लोगोफोर आर'जआ जोब्बायानो ओमफ्राय दा ब्रेकफास्ट खालामनोसै आरोना ससे अर सायगासिनो आरोना बिराद थान्दा आंथ' बिराद गोबाव अर सायबाय दिनै मागो दमासिनि बेवहाय बहुत पार्टिबो जागोन बेखौ अर्गानाइज खालामदों दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफादा बेनिफ्राय मा जायो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ नुगोन नोंथांमोना गासिखौबो जोंनिया लोगोफोरा आर'ज रोजाबखांनानै दाउदै आरो साम'सा जागासिनो नै साम'सा मागोनि फिथा गैया मागोनि जाखांबाय मागोनि फिथा गैया न' जोंनिया मागोनि बावगारलायबावदो जागायबायानो जोंनिया मोसानो लोगोफोर सान्दुंआ दुंबाय बिराद गुसु जागायहांबाय मानसिफोरा बुजायानो जाजोब्बाय आरोना दा फैयै मानो होनबा सान्दुंआ दासो ओंखारदों नालाय चेयार खेलाथिं क्लिप बुख्रुबनाय जासिगोन दा नोंथांमोना दिन्थिगोन एसे बयबो रेडि हिन्जावफोरा लोगोफोर Gongsi siap. Andai bener. Gila. जों आउट जानायनि थाखाय रेफारिया खुसिना जों आउट जानायखाय बिराद खुसि
जागासिनो खेलाया Lamarkan nama apa nengah? Lamarkan lagi, ekdom lamarkan क्यों बर्बाद किया Sina खेला ya जोंना थाब खालायबावनो फाइनालाव तूने क्यों धोखा दिया Drawing competition sedigasnya Very nice. Very nice. Oh, balloon, balloon. गुड मॉर्निंग गाइस मजा है हम लोग जस्ट अभी उठ के आए सब अंकल ने सबको कलर दिया मैंने नंबो बानायदों नै आयो Anda. बाबा ने गारि बानायदों न मावजि बानायदों मावजि Balloon. थिंख्लि बुख्रुबनाय थिंख्लिया नै Hello. Hi. Good morning. Good morning. Hit. Hit. Let's go. Sida. बाबा एबार बुनानै बुख्रुबथार नोङो सिदा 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 जा स्ट्रेट भाई Let her give the dinner and go. मार दो मूवी खेलेगा बुला लो. Okay. अबे गया भाई गए Come on, come on. Kami masalah
It will be accurate shot. क्या कुछ कहना चाहेंगे? Magwनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय मोजाङै था रंजाबाय था बयखौबो मोजाङै लाखि Thunlai. Set up prize, Vivian Ranseri. Wow. Yeah! Third prize. Boy, that pinu nasi deh. Boy, ini boleh cukup orang Second prize. Bodoland. Đây là răng rồi. First prize, Itu Soliari. First Nilesh Boro. Lunch time. Naya जोंनिया आइया आलासिफोरनो ओंखाम जाहोदों थेंक इउ जानाय लोंनायफ्रा माबायदि जादों खेबसे बुंजायो मोजां ना नाया पनिर ना मा रानबायदों जोंनिया मेडामा नाया जोंनिया लेबु रानदों मागो दमासिनि पुरा एन्जय खालामबायदों माला आदा जानाय लोंनायफ्रा माबोरै जादों मोजां ना अमा जादोंना जायाखै अमा लादोंना जायाखै हिरो लाइक लावजारि Miss menang kau sama apa? Maaf, oh. Saya kena loh, jangan saya semua jangan. Thank you. Mama item mana dia? Oh. Kamu kuibai? Kamu kuibai? Kamu kuibai? He's waiting, eyes behind a cigarette, heart is beating loud. Don't wanna stop.
लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरो मागो दमासिनि प्रग्रामा बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन बाय